मानसिया गोबाव थांनानै थानोब्ला मोनायाव थाब उन्दुनांगौ सार आरो फुङाव थाब सिखारनांगौ सानफ्रामबो 1 घन्टा एक्सारसाइज खालामनो नांगौ योगा खालामनो नांगौ ना बेदरफोरखौ बारा जानो नाङा गासै आदारफोरखौनो लिमिटनि जानांगौ ओरैजायखौथ' बाद होथारनो नांगौ सिगारेटफोरखौ सोबनो नाङा बिसोरो मानसिनि जिउखौ गुसुं खालामो आरो गारि मथरफोरखौ बारा गाखोनो नाङा आरो सालायनो नाङा हायोब्ला बाद होथारनो नांगौ बांसिनानो थाबायनो नांगौ नङाब्ला साइकेल सालायनो नांगौ दे सार दिनैनो दानो बे खर'आव दांनानै समायखिरा ला नङाबा मालाब्ला बावफ्लांनोबो हागौ जागोन दे जिउ गोलाव जानायनि थाखाय आं गासै रोखोमनि समाय लानो हानाय नोंसोरबो आं योगा खालामबाय थागोन आं योगा खालामबाय थानाय जौ सिगारेट लोंला आरो सोबला जौ सिगारेट लोंला आरो सोबला आं फुजा खालामबाय थागोन आं फुजा होनो लाजियोलै थेवबो जागोन बियो गारि मथर गाखोला गारि मथर गाखोला बेफोरखौ मावोब्ला आंनि जिउआ गुसुं जागोन आरो थाब थैगोन बेफोरखौ मावोब्ला आंनि जिउआ गुसुं जागोन आरो थाब थैगोन जाथारबाय सार हामथारबाय समायखिरा लानाया आरो हायोब्ला दिनैनि बायदि गामसाखौनो गानबाय था माब्लाबाबो दाबावसै सार आं होनाय फर्मुलाखौ फर्मुला डेन्जार बेथ' जोबोद मोजां फर्मुला जिउ गोलाव जानायनि सेंग्राफोर दिनैनिफ्राय जौ बेदर जानाया बन्द लागाव आरो गारि गाखोनायाबो बन्द लागाव गारि गंसेल'सैमोन बेखौ फाननानै साइकेल गंफा गंफा बायजोबना लानांसिगौ लागाव आरो मा मा दंबावो आइनाराम जिउ गोलाव जानायनि फर्मुलाया गोदै देंखो खोनासंनांगौ तुझे नाराज नहीं जिंदगी हैरान हूँ मैं हायोब्ला गावनो मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट दामनांगौ रोजाबनांगौ टेनसन फ्रि जानायनि मानोना टेनसनाबो मानसिनि जिउखौ गुसुं खालामो अके बुजिबाय सेंग्राफोर गोख्रै मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट बुथुमदो गंनैसो लागाव आंनो हाम लाबो लागाव समाय लानांगोन नङाबा मावफ्लांगोन नोंसोरो नोंसोरनि गोजाम हुदाखो जिउ गोलाव जानायनि थाखाय आं समाय लानो रेडि लागाव लागाव आरो मोनसे खोथा उखैब्लासो जानांगौ खिनो ओंखारब्लानो खिनांगौ हासुनो ओंखारब्लानो हासुनांगौ हासुनो ओंखारनायखौ लाथाबनाङा अन्थाइ जायो र' आं हासुयैनि फर्मुलाखौ बावनाय रां आइनारामनो फन हरनाय आं सोर बिएल बेलाय लागाव
आयनाराम फर्मुलाफोरखौ बावनाय रां गोख्रै फैनाय आंनिसिम अ बानलु नोंबो बिदिब्ला आयनारामजों योगा सोलोंदों साला आयनारामा डेन्जारखौसो योगा फोरोंनाय हालौ होनांगौ बेखौ नोङो बानलुखौ योगा फोरोंदोंना Danger. Lagaw. मानो फोरोङा नोङो Lagaw. जोङो बानलुजों आंजों गोबाव थांना थानायनि कमिसन नांदों दिनैनिफ्राय बानलुनाव थाङोब्ला लागावगोन नोंखौ आङो Lagaw. एडभान्स लागाव सेंग्राफोर